हामबाय जोंनि मिडिया ताखुबजोंनो जों दिनै अरब फाइमान हिंखाय थांनाय 5 तारिखआव कायसे घटना आंखा बास गारियाव आबो पुरा जों ससियेल मिडियायाव नुखा ओमफ्राय आबो जों दिनै बोरै बोसाराव बजे सापन जातिनि दं जों जात बाया बोरै रक इनसिकुर दिनै त्रिपुरा रायजोआव बासो काखाय बंगो अटो काखायबो जों कष्ट अंगो ओमफ्राय आबोनि बागैनो जों दिनै एसपी वेस्ट एसपी ब्रह्मगोनां किरण कुमार सार बाय जों बिनथानि एपइन्टमेन्ट नावो बनो जों कायसा अबनो साका जे दिनै त्रिपुरा रायजोआव क्राइम बारि उइटंका आबनो दमन खायनानो बागै निनथानि जों रिक्वेस्ट खायो जों TWFS त्रिपुरा वुमेन फेडारेशन दिनै कर्तव्य दङ जों बोरै रकनो जों गाहाम गायै अ थांलायसो खायमानानि दिनै अर आगरतला सहर त्रिपुरानि राजधानी आगरतलाव जों दिनै चेराय रक स्कुलाव फरायना नांगौ कलेजाव फरायना नांगौ इउनिभार्सिटी फरायना नांगौ टिउसन थाना नांगौ जों बुमा बुफालगिरि दंमैया सबथामो एमनकि चेराय रकनो तामसा जों बोरै जों दा बयसङै थांगा जों फानसिगिरि माथिंजा दा बुंनि जे परिस्थिति ओंखाय अब जेहेतु दिनै स्वराष्ट्र दप्तर दङ पुलिस डिपार्टमेन्ट दङ जों बिनि थानियाव दिनै सानानि अधिकार दङ आबोनि बागैनो जों रिक्वेस्ट खायखा जे दिनै आगरतला सहर चिमि बया सारा त्रिपुरा रायजोआव बोरै रक थांलाय उनथिनिव कोनो असुबिदा उनियातै खायो नरक नायसमदि नंनि दप्तर स्वराष्ट्र दप्तर एमनकि पुलिस प्रशासन आबोनो जों कायसा लिखित बनो रिखा गेताय 5 तारिखआव जे घटना माने खरचा बोरैनो जे अबहाय घटना जों भाइरेल बुखौ गायछानानै लाखियो हाइफानो जो तुन्नुगु भिडिअ आबो अबरक रमजाखा निजोंनो साका आबो दिनै एसपी वेस्टनि बेलाय दिनै पुलिस डिपार्टमेन्टनो जों हामबाय माया फारो हाइफानो जों आबोबाय थागै थांगानि वानसुगै माया परबती नेक्स्ट टाइम अबहाय तांथुन होनैनो जों दिनै बिनथानियाव कायसा जों लिखित बनो मारि लायखा आबोनो जोंनो आसास रिखा ब आव जों नायनाय क्राइम जाहाथे दिनै त्रिपुरायाव तांथुन आबो दिनै जरातै जों चेष्टा खालायनाय होनै बबो जोंनो खौरिखा अर दिनै TWF नि सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन ब्रह्मगोनां जों पवित्र भक्ति जमातिया आनी आं तो प्रेसिडेंट आनी GS खरकनि दंग ब्रह्मगोनां जों उर्मिला देबबर्मा ब्रह्मगोनां जों एनार्जी देवी त्रिपुरा सेक्रेटारि दंग ब्रह्मगोनां जों जुली त्रिपुरा देबबर्मा आसोकनो